Hello, my dear viewers and my dear subscribers. गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो दिनैनि बे मोनसे आरोबाव गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। So, dear subscribers and my dear viewers, आंनियाव गोबांथार दिनै कमेन्ट्सफोर दिनै हाबनानै दंफैयोमोन आरो बिथांमोननि कमेन्टनि सायाव आङो मोजां रोखोम सम होनो हायैयाव दिनै आं भिडिअ खालामनो हायाखै। नाथाय इसोरा दिनै आंनो मोजांथार सम होनायखाय सासे कमेन्टारनि कमेन्टखौ लानानै नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। जायफ्रा इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनो, जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो, नोंथांमोननिसिम बेखौनो आङो मिजिंथिहरबाय जे बे भिडिअखौ नायनायनि उनाव बा नायखांनायनि उनाव माबा मोनसे फिसा बाथ्राखौब्लाबो मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरदों। तो उनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट दिनै बिथाङा लिरनानै हरदोंलाय नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय। तो गिबियावनो बिथांखौ सिनायथि होनि। तो बिथांनि नामानो जाहैबाय सहेन्द्र बसुमतारी, डिस्ट्रिक्ट बाक्सा। बिथाङा गोबावसिमोन कमेन्ट हरनानै दोननाया, नाथाय आङो सम होनो हायैयाव बिथांनि सायाव बा बिथांनि कमेन्टनि सायाव भिडिअखौ लाबोनो हायाखै आरोखि। अब्ला बे समाव बिथां सहेन्द्र बसुमतारीखौ आरोबाव आंनिफ्राय थैंक इउ आङो जासिहरो आंनो कमेन्ट हरनायनि थाखाय आरो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरोबाव मिजिं थिहरबावदों जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ बोरैबा नायसनदोंब्ला नुसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो आं बे समाव मिजिं थिहरदों। अब्ला बे समाव अनसायग्राफोर, बिथां सहेन्द्र बसुमतारीया मा कमेन्ट हरदों आं फरायनानै खोनासंहोनोसै। ख्रिस्टियान रिलिजियननि बादिब्ला ना बेदर मोनजायो दा फंबाय? प्लिज भिडिअ लाबो। खोनाबायना? बिथां सहेन्द्र बसुमतारीया आंनो बे कमेन्टखौ दिनै लिरनानै हरदों जे ख्रिस्टियान रिलिजियननि बादिब्ला बा ख्रिस्टियान धोरोमनि बादिब्ला ख्रिस्टियानफ्रा ना बेदर मोनजायो ना मोनजाया बेनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय बिथां सहेन्द्र बसुमतारीया आंनो कमेन्ट हरदों। तो बेनि सिगां स्पेशली अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सोरबाबा जानांगौ बे बाथ्राखौ खोनाब्ला सोमोनांगोन आन्दायगोन होननानै। एक्चुअली ख्रिस्टियाना मोनसे धोरोम नङा आरो जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैनानै धोरोम बानायफैयाखै आरोखि ना। माने पापनिफ्राय फिनफिननो थिनदों, गोसो सोलायनो थिनदों, मोजां जानो थिनदों, जे गाज्रि गाज्रि पाप मावनायखौ नागारनो थिनदों। बेफोरबायदिसो दिनै बेफोरबायदिसो फोरोंफैदों जे मोनसे आलदा दिनै ख्रिस्टियान धोरोम लाथारनांगौ होननानै जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव दिनै फैनानै फोरोंफैयाखै आरो खोन्थाफैयाखै। बेखौल' खोन्थाफैदों पापनिफ्राय फिनफिन, पाप मावनायनिफ्राय गोजान जा, रिपेन्ट, गोसो सोलाय, बेफोरबायदिल' दिनै फोरोंफैदोंमोन। अब्लासो सोरगो रायजोखौ हाबनो मोनगोन बा सोरगो रायजोआव दिनै जायगा दङ होननानै जों सुबुं हारिनि थाखाय। नाथाय दानि मुगायाव फैयै फैयै फैनानै ना बुहुमावहाय धोरोमानो दिनै जाफैबायखौनो होननो नांगोन दानि बे मुगायाव आरोखि। तो जाय हक बेखौ दोनथ'बाय, माने बेनि सायाव रायलायनांगौ दंब्ला इनायनो गिदिर बाथ्रा। तो बे समाव फैदो बिथां सहेन्द्र बसुमतारीनि कमेन्टआव जोङो थांनि। तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर स्पेशली गोजाम रदायावहाय ना जानाय लोंनायनि सोमोन्दै गोजाम रदायाव इसोरा इजराइलफोरनो माखौ जानांगौ माखौ जानाङा बेखौ मोसेनि आयेननि गेजेरजों ना मिथिहोदों आरो खोन्थादों आरोखि। माखौ मोनजायो माखौ मोनजाया बेवहाय दिनै गोबांथार दिनै दङ। नाथाय अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेब्ला जोङो गोदान रदायाव फैबावोलाय ना, गोदान रदायनि हमनानै लादो गाहाम खौरां मार्कुसनि 7 बालाबनिफ्राय फरायनानै नायोब्ला जों दिनै मोननो हायो जे गोदान रदायावहाय जे जोङो ना जोङो मोनजायो आरो जानोबो हायो होननानै जोङो एसेब्लाबो जोङो मिथिनो हायो आरोखि। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा ना, बिथां सहेन्द्र बसुमतारीया दि आंनो कमेन्ट हरदों जे मोनजायो ना मोनजाया ख्रिस्टियान रिलिजियननि बादिब्ला होननानै ना बेदरखौ होननानै बिथाङा सोंहरदों। तो अनसाग्रा कमेन्टर सहेन्द्र बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे जायफ्रा दायो नायगासिनो दङ
बांसिन ख्रिस्टियान डिनोमिनेसनफोरहानो ना बेदर जानायखौ दिनै मा खालामो एलाउ खालामो आरोखि होबथानाय गैया राइट थानाय गैया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय दिनै बेल' नंबावा दा माखासे जोंहा माखासे जाहोनफोर दं आरोखि ना बा माखासे बेबायदि डिनोमिनेसनफोर दङ बेबायदि मिशनफोर दङ दिनैहाय माने जोंनि ख्रिस्टियाननि गेजेराव गोबांथार जोंहा डिनोमिनेसनफोर दिनै दङ दंब्लाबो जोङो मोनसेयानो जों एखेयानो जों जिसु ख्रिस्टखौनो जों दिनै खुलुमो बेबायदि दङ माने सम लायै सम माखासे डिनोमिनेसनफोरहा ना बेदरखौ दिनै मोनजाया ना माबा मोनसे फेस्टिभेल जायोब्ला माबा मोनसे घटनाफोर जायोब्ला माबा मोनसे सम लानानै आरोखि ना हमनानै लादो जेरै जिसुनि फास्टिंआवहाय that means land फास्टिंआवहाय माखासे डिनोमिनेसनफ्रा दिनै जाया माखासेफ्रा दिनै जायो ना गुड फ्राइडेफ्राव बिदिनो बायदि बायदि आरोखि ना बेफोरबायदिफ्राव दिनै बबेबा डिनोमिनेसना जायो आरो बबेबा डिनोमिनेसना गासैयावबो दिनै मा खालामो मोनजाजोबो एलाउ खालामो दिनै बेफोरबायदिल' दिनै मा पिरियड लानानै टाइम लानानै माखासे फेस्टिभेल बा माबा मोनसेखौ लानानैहाय बिदि होबथानाय दिनै दङ नाथाय गासैखौबो मोनजाजोबो आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर according to the New Testament गोदान रादायनि मथेब्ला दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय जे पुराना नियमाव अल्ड टेस्टामेन्टआवहाय जोंहा मसेनि द्वारै माखासे आयेनफोर इसोरा दिनै इजराइलफोरनो होदोंमोन आरोखि बै समावहाय नाथाय गोदान रादायावहाय मा जोङो जानो हायो होननानै आंनिफ्राय आं दिनै बेखौनो आं बुंगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै बे समाव आसा खालामो नोंथांमोना बे उन्दैथार भिडिअनि गेजेरजों जायफोर सहेन्द्र बसुमतारी बायदि साननाय दङब्ला जे ख्रिस्टियानफ्रा ना बेदर मोनजायो ना मोनजाया बेबायदि साननाय दङब्ला बिथांमोना बे उन्दैथार भिडिअनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो मोनदांनो हाबाय मिथिनो हाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरबाय आरो आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामखाबाय जे माखासे डिनोमिनेसनफोर दं दिनैबो बिथांमोना माखौबा जायो माखौबा जाया नाथाय जायैखौबो जोङो दाय होआ जानायखौबो दिनै जोङो दाय होआ ना जोङो बेबायदि गावजों गाव माने गोरोबज्लायै बा दाय होज्लायग्रा दिनै जोङो बेबायदि नङा जोङो नेवसिलायनो जोङो मोना ना जायफोर जायाखै इसोरखौ मान होनानै जायाखै जायफ्रा जादों इसोरनाव फोथायनानै बिसास खालामनानै दिनै जादों आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै आसा खालामो बिथां सहेन्द्र बसुमतारीया बे उन्दैथार भिडिअनि गेजेरजों जे ख्रिस्टियानफ्रा मोनजायो ना मोनजाया मा खारनाव मोनजायो मा खारनाव मोनजाया गाहामथारैनो बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि उन्दैथार गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै आरो बेजों लोगोसे गोबांथार दिनै कमेन्ट्सफोर दिनै दंफैयो बे कमेन्टफोरजों आरोबाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन बा नोंथांमोननि गेजेराव बिथांमोन कमेन्टारफोरनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामबावगोन होननानै बे समाव बुंहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय